जानाया होथारदों दख'ना गानबा हायथायोलै हायथायोना बिबार आव लाइन थांबाय नै मोजांथार बेहाबो दखान बाब मेलायाव थांनो नागिरदों सुबनखाता ना मा होनोमोनलाय सुबनखाता मेलायाव थांसैलाय जोंहा बेराय हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबोनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय ओमफ्राय जोङो नै सुबनखाता मेलायाव फैदों आरोना लोगोफोर जों दाख्लैनो थांदोंमोन ओमफ्राय नै भिडिअआ दिनैसो आपल'ड जाबाय आरोना मैयानो आपल'ड होनांगौमोन ओमफ्राय मैया भिडिअखौनो एडिट खालामनो टाइम मोनाखै आरोना लोगोफोर निउस नायबाय बायनानै दाथ' सावथाल दावराव जागासिनो ना ओमफ्राय बेखायनो एखे गोसोआनो असान्थि भिडिअखौनो एडिट खालामनो गोसो जालायाखैमोन आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दिनै खालामबाय आरोना नै ओमफ्राय लोगोफोरनो आं डाइरेक्ट मा होनो मेलायाव मोनफैनानैसो भिडिअ खालामखाबाय आरोना स' दायो नायलांबाय थादो आरोना लोगोफोर मा दङ देखायलांसै ओमफ्राय लोगोफोरनो जोङो दायो मेलायाव मोनफैबाय आरोना ओमफ्राय मेलायाव मोनफैग्रोमोना गानल' दामखानाय आरोना आं जेबो रायलायनाय भिडिअ होनो हानाय नंला आरोना गानल' दामदों फिसाजोहाय होनलायलायबाय आंना ओमफ्राय जोङो थाब फैदोंमोन नालाय बेलासि ग्रोब मोनफैबाय आरोना बारा गोजान जाखाया 1 घन्टासोनि लामा आरोना ओमफ्राय बारा मानसि जायाखै आरोना लोगोफोर नै दायो मोनायावसो जागोन खोमा जों आरो थाब फैदों नालाय ओमफ्राय बारा मानसि गैया आरोना ओमफ्राय बेरायनायलाय बिराद मोजां जादों आरोना ब्लां ब्लां स्रां स्रां बेरायनो होंगो दोंगोबा मा फानदों बहा मा मादों जेबोसो नुवा जों बिराद मोजां बेरायनानै फैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लोगोसे नायलांबाय थादो आरोना मा देखायलांनो हायो नोंथांमोनजों देखायलांबाय थानोसै आरोना ओमफ्राय जेबो रायलायनायखौथ' होनो हाखानाय नंला सामब्राम मा बुस्थु
जाबाय गैलाहाय मेलाया दाउदैया हनै जाग्राया गोथाव गोथावथारमोनलै नै जाग्राफोरा खोमसि जाबाय दाना अबे बियो गैला लाइन थांना होबाय मेलायानो मारै जाखो होबाय नै जाग्राया गुदुं गुदुंनो एबारना जाग्रा मोसानाय नायगोन र' खेराइ ओइ सिंगल मा दंमोनबा गस्ला आरिसो जाग्राया ladies out. दख'ना गानबा हायथायोलै हायथायोना आगरा मोजां जाया आंबो बिदिनि थाखायनो बायदों एसे मोजां मोजां सेन्देलालाय खालि बिदिल' माबायो दख'ना गानबाथाय आगरानो थाखाया बेसेबां प्राइसआलाय 450 450
ओमफ्राय लोगोफोर जोङो खावसेयानो बेरायखांबाय आरोना एसे दंबावो बेरायनो खेला गेलेग्राथिं दंबावो ओमफ्राय गथ'फोरनि गेलेग्रा माबा नागाथला माबा माबि गेलेग्राथिं दंबावो आरोना नायनो दंबावो बेरायनोनो बुहुद दंबावो जायगाफ्रा बेरायख'नोनो हाया आरोना बेरायनोलाय बिराद मोजां जादों आरोना स्रां स्रां बांद्राय मानसि भिरबा बेरायनो खस्थ' जायोसो ओमफ्राय दा बारा मानसि गैया नालाय बेरायनो मोजां जादों आरोना लोगोफोर एसे मोनाबावबासो मानसि जागोन आरोना दा बारा मानसि जाथ'वाखै आरो मेलायाबो एसे गोबाव दंबावो नालाय ओमफ्राय नै जाग्रायाबो संख्रियानो नांथ्राखै आरोना बारा ओमफ्राय संख्रि लाबोबाय आंहा एसे लोगोफोरनि जानानै लाग्रोनोसै एसे ओमफ्राय जाखांनानै बेरायनोसैलाय आरोना लोगोफोर एसे जाना लानि र' Puska? Uha? Umi? Puska? Zayaलै जाया पुस्का बिनाया होथारदोंनो पुस्का गथ'फोरनि गेलेग्राया 50 एन्ट्रियानो ओयो नाव नायथिं फैलायबाय जोङो लोगोफोर गेलेनो ओमफ्राय रावबो गैया आरोना जेबो खालामाखै रावबो गाखोआखै आरोना बारा मानसि गैया नालाय हनै नावफोराबो ओरैनो दङ ओइखि नागाथलायाबो नोंसोर मा होनोथाय आं नागाथला होनबाय थायो आरोना आइमोना सोरखि ना माबा होनोमोन खोमा ओमफ्राय आंहा नागाथला होनो नालाय जोंनि चिराङाव ओमफ्राय नागाथला होनबाय थायो आरोना बाक्सानिफ्राय नायदोंबा सोरबा सोरबा आन्दायगोन आरोना नागाथला होननायखौ लोगोफोर दासो लाइट जोंजोब्बाय नै जों फैनायखाय लाइट जोंबाय खोमा दहाय खोमसिमोन दावदै खेला बिथिं दावदै खेला सोलायदों बारा मानसियानो जायाखै खेलायालाय गुवारथार ओरैबो ओरैबो ओमफ्राय नै जोङो बेरायखांनानै दसे जिरायफैबाय आरोना बेरायनानै मेङोबा जिरायनोबो जायगा दंखायो आरोना लोगोफोरनि आरामसे जिरायनानै फांसन नायबाय थानो हागोन आरोना लोगोफोर जोंबो दसे नायनोसै ओमफ्राय न' फारसे फैफिननोसै आरोना लोगोफोर বেদান্ত শর্মা সম্বোধন জ্ঞাপন করেছে মাঘমেলা সমিতি হিসাব পৰীক্ষক ভীম বাহাদুৰ প্ৰধান তেখেতে আমাৰ মুকলি মঞ্চত কেইটিমান সুমধুৰ গীতৰ পৰা ট্ৰেকতে গাই শুনাব थांसै थ' दांनाय नामा दांनायनो आयौ जाना बरमायाव थांनो लेंबाय मानसिफ्रानो दासो जादों नै जाखा लोंखासो फैयो नालाय मालाय गामिनि मेला नै ओमफ्राय जोङो न'आव थांसै आरोना ओमफ्राय नै मोनानायखायसो एसे मानसि जामारबाय आरोना लोगोफोर माने जाखा लोंखा फैयो नालाय स' लोगोफोर बाय बाय